खुलुमबाय नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नोंथांमोनखौ बेखिनियाव मोनसे रिक्वेस्ट खालामगोन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अलखौबो थुनो दाबाव। आसामाव उफेरा इलेक्शन जानो थांगासिनो दं। नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। नोंथांमोना ए टु जेड फोरमायनो गोनांथि जेबो गैया। बाथ्राया जाहैबाय जोङो माखासे बाथ्राखौ खोनाबायदों मा बीपीएफ पार्टिया बबे हानजाजों थागोन। बिथांमोनाथ' मा महाजोतनिफ्राय ओंखारबोबाय, नाथाय बे दानसेनि गेजेराव बिथांमोना सोरजों एलायन्सआव फैगोन ना गासैबो सोद्रोमाफोरानो बबेबा मोनसे पार्टियाव हाबहैजोबगोन बे बाथ्राखौ क्लियारै बुंगोन। बेबायदि बुंदों बिथांमोननि एमएलए दुर्गा दास बर'आ। मास मोननैसो सिगांनिफ्राय हाग्रामा महिलारी बिथाङा मिडियानिफ्राय जोबोर गोजानाव थादों। बेनिखायनो बिथांनि खुगानिफ्राय जों जेबो बाथ्राखौनो मिथिनो मोनाखै नालाय बुंनो हाया। स' बीपीएफआ बबे लामाजों थांगासिनो दं बेखौ जों दिनै क्लियारै बुंनो हानाय नङा। आं सासे इउटिउबार हिसाबै बेखौ क्लियारै बुंनो हानाय नङा। बिथाङा गासै बाथ्राखौ सिक्रेट लाखिदों। बिथांमोननि गुबुन गुबुन लिडारफ्रा सम सम मोनफा मोननै बाथ्रा बुंदों। खायसेया बुङो बिजेपिआव जइन जानो, खायसेया बुङो माने बीपीएफैनो थानो, बेबायदि गोनो गोथो। स' जों नुबायदों मोननैसो बाथ्राखौ माने भाइरेल जानाय नुबायदों मा बिथांमोना सिं सिं बिजेपिजों रायज्लायगासिनो दं। स' ओरैबायदि मोनसे बाथ्रा नुहरदों बिथांमोना बिजेपिआव जइन जानायनि मोनसे आसा दं। जइन मिन्स एलायन्स जिहेतु उफ्रा इलेक्शनबो फैबायदों। दा बाथ्राया जाहैबाय बिथांमोना माबे हानजायाव जइन जायो बियो आंनि थाखाय जेबो मेटार नङा। स' आं मोनसे बाथ्राखौसो बुंगोन, बिथांमोना जाय हानजायाव जइन जाया मानो, बिथांमोना जाय हानजायाव जइन जाया मानो बर'नि जेन खहा जाया, बर' हारिनि माबा मोनसे मोजाङा जेन जाहैयो। जों नुहरदों मा बिटिआरआवथ' दा गोहो फैखाया, फैनाय 5 बोसोराव माबा मोनसे जायोबा जाबाय। नाथाय बिथांमोनखौ जों नुहरदों बिथांमोना गोहोआव फैनाङा बायदि नुहरो। नाथाय बे बिजेपिनि सायाव सोनारगोन। बिजेपिया जि खालामो बेबायदिसो जागोन। नुहरदों बिजेपिया बेबायदि बिसोरजों सरकार खालामनाङा बायदि नुहरो। राजखान्थिनि बाथ्रा हमनाया समजों लोगोसे चेन्ज जायो, नङा होमबा? जायखियानो जा मानो हाग्रामा महिलारी बिथाङा जिहेतु हाथियार लानानै बर' हारिनि थाखायनो गोख्रों दावहा नांबोदों, बिनि उनाव बिटिसिखौबो लानानै फैदों। स' बिथाङा दिनैनि समाव जुदि थासारिखौ नायनानै जुदि गोनो गोथो बा आलाय सिलाय जुदि राजखान्थिखौ सानालासे मोनसे मोजां बर' समाजनि थाखाय मोजांखौ सानोबा मोजांसिन जागोन होनना सानो। नाथाय बिथांनि गोसो, बिथाङा माखौ मोजां नुयो बेखौनो मावगोन। राजखान्थिनि बाथ्रा जुदि बिजेपिजों एलायन्स जायोबा मा मोजां जागोन मा मोजां जाया जोंनि बर' हारिनि थाखाय बेखौ नोंथांमोना कमेन्टआव लिरदो। आरो जायफोर बिथांमोना बीपीएफ पार्टिनि सापर्टार बिथांमोनाबो कमेन्टआव लिरदो बिजेपिजों जइन जाबा मा जागोन, बा इउपिपिएलजों जुदि एलायन्सआव फैयोबा मा जागोन, बिजेपिजों एलायन्सआव फैयोबा मा जागोन, बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना कमेन्टआव लिरदो। स' नोंथांमोना पार्टिनि मानसिबा नोंथांमोना थारैनो मिथिगोन सोरदो जइन जानाया मोजां, सोरदो एलायन्सआव फैनाया मोजां। माने जों साधारन सुबुङा बेखौल' आसा खालामनो हायो दिनैनि समाव जाय हानजाजों एलायन्सआव फैया मानो, बाहागोआव सरजाबा मानो, बर' हारिनि मोजांखौ नायनांगो। जि एकर्ड जानानै थांबाय बे एकर्डनि कमप्लिट इमप्लिमेन्टेसनाव जेन हार्म जाया बेखौ नोजोर होनाया मोजां। माखासे बिग्रायारिफोर बायदिसिना बिग्रायनायाव साजा मोननाय, केस मोनजानाय सुबुंफोरा जेन न्याय मोननो थाखाय जाबादि सरकारा खामानि मावनांगौ बेयाव जेन हेंथा जाया। जेरैहाय बुङोबा एनडिएफबि बिथांमोननि जेलाव थानाय, इन्डियानि बाहेराव थानाय, आसामनि बायजोआव थानाय, जेलाव थानाय बै बिथांमोनखौ, बै बिग्रायारि बिथांमोननि न्यायनि थाखाय, रैखाथिनि थाखाय, बिथांखौ जेलनि बाहेराव लाबोनायनि थाखाय जेन सरकारा गोख्रोङै खामानि मावलांनो हायो, बेयाव हार्म जाया बेखौ नोजोर होनाया मोजां। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय। एनडिएफबि बिथांमोननि केसा जेन जोबोर थाबैनो नांगौबा बे आगस्ट दानावनो सल्भ जानायाव जेन हेंथा जाया बेखौ नोजोर लाखिनाया मोजां होननानै आं सानो। बा फैनाय मास मोनसे मोननैनि गेजेरावनो बिथांमोननि केसा जेन सल्भ जायो, गासै जेंनाया सल्भ जायो। जों मोनसे बाथ्राखौ खोनानोबो मोन्दों, मिथिनोबो मोन्दों मा 31 आगस्टनि सिगांनो भारत सरकारा माबा मोनसे नङा माबा मोनसे स्टेप लानायनि मोनसे चान्स दं। जेलाव थानाय एनडिएफबिफोरनि थाखाय मोजां स्टेप लानाय मोनसे चान्स दं होननानै जों खोनानो मोन्दों। बाथ्राया माने एसे क्लियार नङा अबयसे। स' जों मिजिंथिनो हायो बीपीएफआ थारैनो हाग्रामा महिलारिया थाबैनो माने बर' हारिनि मोजांनि थाखायनो खामानि मावगोन। मानो होनबा थांनाय समफोराव बिथांखौ जों नुबायदों मोनसेबो बबेबा पार्टिनि हेंथायै बाथ्रा बुङाखै बा राजखान्थियारि डायलग बिथाङा माने जोबोद खम होदों। आरो बेनिफ्राय जों मोनसे आसा खालामनाय बिथाङा
थिगखौनो माने थांखि लादों होननानै जों आसा खालामनो हायो। नाथाय समा खिन्थागोन बिथाङा मा थांखि लादों। बेखिनियाव नोंथांमोना आं मोनसे कमेन्ट्सनि बाथ्रा बुंनि। आंनियावबो फैयो बेबायदि कमेन्टआ आंनि चेनेलावबो आरो फेसबुक पेजफोरावबो नुयो बा गुबुन गुबुन बेबायदि ससियेल मिडियाफोराव नुयो आरो गुबुन बिथांमोननि इउटुब चेनेल निउस चेनेलफोरावबो जों नुनो मोनो बेबायदि बाथ्राफोरखौ जे ओरैबायदि नों इउपिपिएलनिसो नों बिजेपिनिसो नों बिपिएफनिसो बेबायदि कमेन्ट नङा होमबा। नाथाय बाथ्राया नों इउपिपिएलनिसो होननायाव आसलते थारैनो आंखौ इनसाल्ट खालामनाय जादों ना इउपिपिएलखौ इनसाल्ट खालामनाय जादों। बुंनो थाङोबा इउपिपिएलखौ इनसाल्ट खालामनाय जादों। नों बिपिएफनिसो होनबा आसलते आंखौ बा जायखौ बुंदो बिथांखौ इनसाल्ट खालामनाय जायाखै बियो बिपिएफखौसो मुगैनाय जादों। माने बाथ्राया जाहैबाय नों बिपिएफनिसो डेट मिन्स बिपिएफआ ओरैबायदि मोनसे पार्टि माने माबा जोबोर गिथाव बाथाव माबा उदखारि ओरैसो जायो मिनिङा। नों इउपिपिएलनिसो होननाय लोगो लोगो माने ओरैबायदि माबा गिथाव बाथाव माने इउपिपिएलनि सुबुं नों बा गाज्रि थगायसुला डकाइट मिनिङाथ' बेबायदिसो जाहैखो नङाबा मा मिनिं दं बेवहाय। नों इउपिपिएलनिसो नों बिपिएफनिसो आं जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जाय बिथांमोना बेबायदि कमेन्ट्स लिरो बेबायदि कमेन्ट्सनिख्रुइ एसे उन्नत कमेन्ट्स लिरना बिनिख्रुइ एसे गोजौ थाखोनि कमेन्ट्स लिरना गोरोन्थि जादोंबा रायना नोंनिया ओरै गोरोन्थि जादों ओरै गोरोन्थि जादों बेखौ मानो ओरै बुंदों नोंनिया ओरै गोरोन्थि जादों ओरै गोरोन्थि जादों बुंना मा नों इउपिपिएलनिसो बेखिनियावनो जोब्बाय बिनो रायनाय जाबाय नामा बिनो माबा मोनसे भेलुएबल कमेन्ट जाबाय नामा। नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन जाय बिथांमोना बेबायदि कमेन्ट्स लिरनाय रावबो सुबुङा 100% पलिटिकेलि निउट्रेल पार्सन जानो हाया। जोंनि समाजाव जाय राजखान्थियारि बिथिंजों माबा मोनसे लेमग्लायनाय थाया बबेबा मोनसे हानजाजों लेमग्लायनाय गैथारि बेबायदि सुबुङा जेबो मिनिं गैया। बिथांमोना सानदों नामा जे आं आमुक पार्टिखौ मोजां मोना आमुक पार्टिखौ मोजां मोना टटेलि निउट्रेल पार्सना समाजाव जेबो गोनांथि गैया। गोसोआव लाखि बे बाथ्राखौ बबेबा मोनसे हानजाखौथ' नोङो सापर्ट खालामनांगोन। सापर्ट खालामनायनि ओंथिया बे नङा जे नों बे हानजानि मानसि पार्टिनि मानसि सोरखौ बुङो जाय पार्टियाव रेजिस्टार खालामो गावनि नामखौ एडमिसन खालामो जइन जायो माबा मोनसे प्रमाण पत्र लाना सिगनेचार खालामो बिसोर पार्टिनि मानसि। नाथाय बाखि सोरबा माने बे पार्टिनि एसे सापर्ट दंबा बिनि ओंथिया बे नङा जे बे पार्टिनि सुबुं बे नङा। आरो जेनेरेलि इउटिउबारफोरनि बाथ्राखौथ' नोंथाङा मा साननो नाय इउटिउबारालाय मा दिनै इउपिपिएलनि बाथ्रा बुंनांगोन गाबोन बिजेपिनि बाथ्रा बुंनांगोन गाबोन सोरनिबा बाथ्रा बुंनांगोन सबनिबो बाथ्रा बुंनांगोन। स' इउटिउबारखौ बिदि बुंनाया मिनिंलेस। आरो ओरैनोबो पलिटिकेलि निउट्रेल मानसिया हादरनि जेबो गोनांथि गैया। नोंथांमोना माने दाखिना बुंगोन बे बाथ्राखौ जाय सुबुङा रावनोबो भट होआ बै सुबुङा हादराव थानानै मा लाब हादरखौथ' सोरबा सालायखागोन ना खमसे खम सोरबा सासे सुबुङा हादरखौ सालायथारनांगोन सोरबा सासे सुबुंखौथ' नोंथाङा सायख'थारनांगोन ना। बेबायदियाव नोंथाङा रावनोबो होआलासिनो बे हादराव नोंथाङा दि दोङो मा मिनिं दं नोंनि अबदाना मा बे हादरनि फारसे जिर' जेबो अबदान गैया नोंथाङा। स' नोंथाङा साननाङा जे आमुक पार्टिखौनि बाथ्रा बुंबा बे मानसिया गाज्रि बे नङा। सबाबो निजा चइस थायो। जाय बिथांमोना बुङो बिथांमोना सोरबा पार्टिनि थाखायसो बुंदो। हमना ला सासे मानसिया बुंबाय नों इउपिपिएलनिसो होनबा थारैनो बिथाङा बिपिएफनि जाखागोन अब्ला मा मिनिं जाखो मा ओंथि थाखो बियो। बेफोर कमेन्ट्सआ जेबो ओंथि गैया भेलुलेस कमेन्ट बेफोर भेलुलेस कमेन्ट होननानै आं सानो। नोंथांमोना बेनिख्रुइ मोजांसिन कमेन्ट्स लिरनो सोलों। आं ओरैबायदि बुंगोन थासारि हालोदा जाय सुबुंखौ भट होनो थिनदो बा नोंथाङा जाय सुबुंनि सार्थआव जाय पार्टिनि सार्थआव खामानि मावनो गोसो जादों बा नोंथाङा जाय पार्टिखौ मोजां मोनो नोंथाङा बिनो भट हो। बिनि ओंथिया बे नङा जे नोंथाङा बे पार्टिनि सुबुं। स' नोंथांमोना गोरोन्थियैनो बेबायदि कमेन्ट्सखौ लिरनानै जेबो मुलाम्फा गैया। बेबायदि कमेन्ट्सआ गोरोन्थि होननानै आं सानो गोरोन्थि कमेन्ट्स बेयो। बिनिख्रुइ गोजौसिन कमेन्ट्स लिर। जुदि राजखान्थिखौ जोङो बिसिमल' बुजियोबा जोंहा गोबां खहा जागोन। जाय रिप्रेजेन्टेटिभफोरखौ एमएलए एमपिफोरखौ जों सायख'नानै हरो जुदि जों जेबो राजखान्थिनि नलेजआनो गैयाबा राजखान्थियाव जों जुदि स्ट्रं जायाबा राजखान्थियाव जों जुदि गोथां जानानै थायोबा गोमोन जानो हायाबा बै सायख'जाना हरनाय लिडारफोरा मा खालामगोन जोंनि सायावनो मालाय मिनि फैसानि गादियाव जिरायनानै माने बिन्दास खालामबाय थागोन। जाय एमएलए एमपिखौ जों सायख'ना हरदो बै एमएलए एमपिखौ जोङो मोनसेबो जुदि राइट्सनि बाथ्रा बुंनाया जोंनि मोननो गोनां बाथ्राखौ जों जुदि प्रेसारखौनो होनो हायाबा बिथांमोनाथ' जोंखौ थगायखागोन। बिथांमोनाथ' फैसानि लुटेरे जाखागोन ना। दिनै बिथांमोना बोरै फैसानि लुटेरे जाना खायसे लिडारफ्रा बोरै माने सोबख'नो हायो देगखौ बोरै माने घटाला खालामो।
बोरै घटाला खालामनो हायो बेफोरनि जाहोना जाबाय नों आं पाब्लिक ना नों आं पाब्लिकनि राजखान्थिनि फारसे थानाय नलेजआ जिर' जानायनि थाखायनोथ' बेबायदि खालामनो हादों ना नङाबा बेबायदि खालामनो हागौमोन जानो दिनै जाय पार्टिया गोहोआव फैया मानो बेयाव घटाला जानायनि चान्सआ थाखागोन खारन जोंनि पाब्लिकआ एवार गैया एवारनेसआ खम फिसा फिसा बाथ्राखौ हमना मोना जोंनि मानसिफोरा बेखायसो बिदि खालामनो हादो नोंथांमोना VCDC लेभेलनिफ्रायनो जुदि बिटिआरनि बाथ्रा बुङोबा VCDC लेभेलनिफ्राय नोंथांमोना घटाला नुगोन जाय पार्टियानो जाया मानो घटालाखौ नुखागोन आरो बे फिसा फिसा घटालाखौ हाइकमान्डआ गमानो मोना माने गोदोनि सरकारनिफ्राय हमोबा माने BTC जानायनि आगोलनिफ्राय नोंथांमोना नाय पन्सायतआव माबायदि घटाला जादों आं गोजौ लेभेलनि बाथ्रा बुंला पन्सायत लेभेलनिफ्राय दिनै VCDC जाबाय BTC एरियायाव बेवहाय नोंथांमोना घटालाखौ नुगासिनो दं जि पार्टिनि सरकार जाया मानो जब घटाला जागासिनो थायो आं मेगनजों नुवाखैबाबो घटाला जादों होनना बुंनो हायो जुदि आं दिनैनि तारिखाव नोंथांमोनखौ बुङोबा सरकारनियाव माखासे माने आसनि दोङो माखासे फ्रि ट्रेनिं होनाय आसनि दोङो जोंनि सुबुंफोरा जानो मिथिगौ बेफोरखौ माब्लाबा जोंनि सुबुंफोरा अफिसाव थांना नायदो जानो मा बुस्थुखौ फ्रि ट्रेनिं होयो बेबायदि जोंनि सुबुंफोरा एवार गैया नालाय अफिसाव थानाय सुबुंफोरा बिन्दास जाबाय थादों फैनाय आसनिफोरखौ थाखा फैसाफोरखौ जाबाय थाखागोन जोंनो एलाव होदो जानो स' बेबायदि ल' कमेन्ट्सनि मिनिंनिफ्राय नोंथांमोना बेबायदि बुंबाय जानो हागौ आंनिया गोरोन्थि जादों स' बिनिख्रुइ मोजांसिन कमेन्टसो गोरोन्थि जायोबा डाइरेक्ट राय आमुक बाथ्राखौ मानो बुङाखै आमुकखौ बुङाखै आमुकनि सायाव भिडिअ मानो लाना फैयाखै बेबायदि एडभाइस होना रायजो राजा नोंथांमोना मानो माने एसेबां गोरलै कमेन्ट्सखौ होयो स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय स' थेंक इउ